guys, yo, guys. Hi guys, welcome to my YouTube channel. मतलब आरनाय बय चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावनाय जाबाय। स' आं नोंथांमोननो मोनसे मतलब मोनसे जायगायाव खिन्थिनोसै। स' बे जायगायाव आं बहुत बार थांबाय आरोना, बाट नोंसोरनि गेजेराव भिडिअ लाबोनाय जायाखै। ओमफ्राय दिनै लाबोनोसै भिडिअ बरियानो। बगामाथि थांनायदो आरोना, बहुत बार थांबाय बगामाथि। ओमफ्राय स' आङो बगामाथिनि भिडिअ लाबोनाय जायाखै मोनसेबो। दिनै ओरैनो मोनसे लाबोनोसै आं, जेसेखि आं देखायो माने देखायनो जागा जेबो गैया गैनाया। स' ओरैनो खिन्थिनोसै, इन्टारटेनमेन्ट खालामनो हानाया नोंसोरखौ नाजानोसै बेसे हायो। स' बिथिं ब्र दङ, ओमफ्राय आब'मोन दोङो। गासैखै जों दा मिथिथ'वा। स' जों सानैजों सफैग्रोना दङ आरोना बेयाव मोसाया। ओमफ्राय दा थांनि दा आरो जेसे हायो नोंथांमोननि गेजेराव खिन्थिनोसै बरिया। नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायना स्किप खालामा दे, थुरु मैनू छड़ना नहीं आनी तेरी याद हर दफा। कौन समझ आए जब टूट जाए साए हाय रब जब हो वही। So guys, जोङो दा दसे थाना थांसै। स' ब्र'मोना मोनफैबा सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी, झूठे वादे सही दिल से निभाना कदी, लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी, मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी, परदेसी तेनों जरा जिस्म का शौक नहीं, दिल दीवाने तेनों बेवफा का रोग नहीं, कुड़ियों दा मेला कुड़ी नाल तेरी मौज नहीं, तू ही है रब तुझे रब की कोई खोज नहीं। जान मेरी जानी पर जानी मैनू छड़ना नहीं आनी तेरी याद हर दफा। कौन समझ आए जब टूट जाए साए हाय रब जब हो वही। A few moments later. जों दा बगामाथि मोनफैबाय। बगामाथिनि प्लेसआ ओरैबायसा आरोना। थ' नोंथांमोना नायनानै माबायदि नुदो। दासो मोनफैदो, नोंथांमोननो आराम दिन्थिनोसै आं सायाव थांनानै। बुद्ध मन्दिर दं, ओमफ्राय माने बाथौ मन्दिर मोनसे दं, बेहाय जायो आरोना। जानुवारियाव जायो इयाव मोनसे प्रग्राम। ओमफ्राय ओजा बुद्ध मन्दिर दं सायाव। नोंथांमोननो दा थांनानै आं फुरा खिन्थिनोसै भिडिअखौ। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। जों दा सायाव गाखोलांनि। सायाव बुद्ध मन्दिर दं, बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आराम खिन्थिनि। हाय स' नोंथांमोननो आङो बुद्ध मन्दिरखौ फुरा खिथिलांनि। जिखिनि हायो बेखौ फुरा खिथिलांसै आरोना। स' बिथिं सायाव गाखोलांसै आङो, नायलांबाय थादो नोंथांमोना बरिया खिथिलांगासिनो दं। एक मिनिट So guys, finally सायाव गाखोग्रोबाय जों। थ' थाबायलां।
फाइनालि जोङो साथारा सफैबाय नै गाखो ओमफ्राय बिथिं बुद्ध मन्दिर दं नोंथांमोननि खिथिया बुद्ध मन्दिरखौ माबायसा बेनो ओइ माबायदि नांदो फैनानै मस ना सुपाब खिथिनो गोनां माने बगामाथियाव इमान गैया आरो ना स' नैखिनिखौनो आं मोजां नांगौ फैनानै नैखिनि एरियाखौनो माने गोजौनिफ्राय जि मोजां फारना जायगाया स' नोंथांमोनाबो जाय जाय फैयाखै इयाव फाय तामाम मोजां नांगोन इयाव फैबाथाय मोजां माने एक्सप्रेसनानो बेलेग जाखायो आरो ना मर्निं टाइम आरो मोनाबिलि इ मोननैयाव तामाम जागोन स' नोंथांमोननि गेजेराव आङो जिखिनि खिथिथावना जायगा दं बेखिनिखौ खिथिबाय ओमफ्राय बिथिं बुद्ध मन्दिरा बेनो आरोना सुपाब जायगा ओमफ्राय नैयाव दंफां लाइफां साया गोजा आरोना मोजां नाङो थान्दा नाङो आरो ओमफ्राय सान्दुङावसोथ' गरमखा दा गरम बोथोरनि ओमफ्राय बिथिं फट'शुट सोलिगासिनो दङ बुङा बुद्ध मन्दिरखौ नायनो हागोन स' बिथिं बारा मोजां नुवाखै जानो हागौ सायाव जेबो गैया नोंथांमोननि खिथिनिया सायाव मा दं सायाव जेबो गैया आरो ना ओरैनो खालि ओमफ्राय गाल्टिं मोनसे दं दामना फैनोसै खेबसे स' ओमफ्राय स' एसे दङ आं ओंखारलांफिनसै भिडिअ'आ दिनैनिया बारा गोबाव जानाय नङा आरो खिथिदावनाथ' जेबो बुस्थु गैयाना बेखायनो स' जों न' फारसे आगान सुरलांफिननोसै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो लोगोफोर साबसक्राइब खोन्थालांसै आं नोंथांमोननो बरियानो दसे बिनि उनाव भिडिअ'खौ एन्ड खालामसै आइ मिन फोजोबनोसै आरो स' गाइस जों माने न' फारसे आगान सुरलांनोसै ओमफ्राय भिडिअ'आ बेखिनियावनो स्किप खालामनाय जासिगोन आरो आंनि चेनेलखौ नोंथांमोना गोदान नायदोंबा साबसक्राइब शेयार खालामना हाजासे ओमफ्राय बर'जों बर' अनलायबा सोलोंनाय स' गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन स' दा टाटा बाय बाय It's caught in the crossfire.